लोगोफोर जायफ्रा फेसबुकआव आर्निं खालामनो फैदों बेनो नोंथांमोननि लास्ट चान्स दा डिसेम्बरानो लास्ट चान्स फेसबुकआ दा डिसेम्बराव जायनो हरनांगौ हरालासिनो जानला मानला हरलागासिनो दङ माने जायना फट' भिडिअ रिल्स गोबां भिउस जायो गोबां लाइक कमेन्ट मोनो बैफोरबायदियासो मोनाखै आरोना दा जायफोरना लाइक कमेन्टआ खम मोनो भिउसफ्रा खम मोनो बैफोरबायदिया मोनदों ओंखायनो बुंदों दा मासानो लाखि माने लास्ट डे जाय मानसिया बे कन्टेन्ट मनेटाइजेसन बेखौ फेसबुकआ दा गावसोरसो हरो नङा होमबा दिनैबो बेखौ गोबां हरदों आरो मानसिफ्रा सानो आंना रिल्स बनासफ्रानो मोनाखै मोननाय नङा खोमा सानो नङा नों स्टार रिल्स बनास जिखिजाया मोनसे मोनाबाबो बे मोनसेखौ मोननो हागौ आरोना नोङो फट' भिडिअ रिल्स टटेलि बेहाय बेखौ मोनबानो हाबजोबो रिल्स बनासफोरखौथ' दानजोब्बाय नङा होमबा गैखाला दा ओंखायनो दा मासाव जुदि डिसेम्बराव बेखौ मोनबायबा नों लाखि मोनाखैबा नोङो गोख्रैनो फट' भिडिअ रिल्स होनानै लानो नाजा नङाबा बियो बिराद गोब्राब जागोन दे मानो होनबा बेहाय गासिबो हाबजोबो फट' भिडिअ रिल्स जुदि बेखौ क्राइटेरिया खालामनांगौबा साननानै ला नोङो माबायदि नांगोन जुदि 20,000 फलोवार नांगौ होननानै बुङोबा सानना नायदो जुदि 4 लाख 5 लाख टाइम वाच मिनिट नांगौ होननानै बुङोबा नों बोरै हानो जुदि नोंनाव भिउसानो फैयाबा लाइक कमेन्टआनो फैयाबा रिचआनो जायाबा नोंथ' बेखौ क्राइटेरिया खालामनानै लानो हानाय नङाना जुदि नोंसोर दा मासाव मोनबायबा खाफाल गोनां साननानै लादो आरोना नोंसोरो खस्थ' खालामनांगौ गैला नेक्स्ट जानुवारियाव नाथाय जायफ्रा मोनाखै बिसोरना लाइक कमेन्टफ्रा फैया बिसोर खस्थ' जासिगोन जायफोरना लाइक कमेन्ट मोनो भिउस फैखायो वाच टाइमा बिसोर गोरलैयैनो खालामनो हागोन क्राइटेरिया फैबाबो